आयै आंनो गस्ला नांगौ। मानो गस्ला नांगौ जालायखो फिसा? गस्लायानो माथो दाख्लैसो गांनै गांथाम बायखांबाय आरो दालाय नोंलाय मानो गस्ला नांबावगौ? दाख्लैसो माथो 1 रोजानि बायबाय नोंलाय आरोलाय मानो गस्ला नांबावगौ फिसा? आंनाव फैसा गैया आं मिथिया। मा फैसा गैयाबालाय? आं गस्ला नांथारगौ। दिनै गस्ला बायनो फैसा मोनाबा गाबोन आं कलेजावबो थाङा। नोंहा नोम्फानियाव बिना लांनो हाया नामा? लिंहर बाबाया आरो आंनो गस्ला नांगौनो बुं। दिनैनो नांथारगौ आंनो। र' आं लिंहरनि। बिफा नै नोंहा फिसाला मोजांनो गस्ला नांगौनो। आं मिथियाहाय आंहा फैसा गैया। मानो गस्ला नांगौ जालायखो नोंनो? गाबोन जोंनिया कलेजाव प्रग्राम दं। आं मिथिया गस्ला नांखागौ। मालायफ्रा गोदान गोदान गानना फैबा आं मा खालामनांगौ? लासिं सिंनो बे न'आव थाखानाय गांनै गांथाम गस्लाखौनो गानबाय थानांगौ नामा? दाख्लैसो 1 रोजानि बायनायालाय मा जालायखो? औ दाख्लैसो 1 रोजानि बायनाया मा जालायखौ? बेखौनो गाननो हाया होमबा? बेथ' दानो बोरायाखैना गोदानैनो दङ। आंनो बेखौ नांला बोरायबाय बियो। दाख्लैसो आं हाथायाव गानलांदों आरो लोगो लानियाव आलासि जानो थांनायावबो गानलांदों। दानो आंनो 3 रोजा हर नङाबा आं दानो न'आवसो बुसिजोबगोन आं। बुसिनाय बेथा नोंखौ आं दानो सामब्रा सोलायनो हागोन ना हाया नायनि। अबेनि नोंसालाय इमान गस्ला बायबाय थाग्रा दिनै अबेनिफ्राय फैसा मोनो नायनि। जायसो फैसा आरजियो बेसो मिथिगौ। नों आरजिनायबासो नों मिथिगौमोन। नांगौ नोंनो मालायनि सायाव गस्ला लंपेन्ट फैसा थाखा सोरनो होयो सोरनो मायो मिन्थिलाय लांला। ना गोसो थोनायफोरसो दं? औ गोसोथोनायाथ' बिहरदों आंना। गाबोन गस्ला बायनो फैसा हैया हाबा आंखौ ब्रेकआप खालामसिगौनो। हरदोलै आफा 5 रोजाल'। औ बिदिसो बाथ्राया। आं सिगाङावनो मिथिखानायमोन नोंखौ बिदिनो हैबाय थायो होननानै। ओंखायनोथ' साला नोङो फैसाफोरखौ बरबाद खालामजोब्बाय। फैसायानो थाइसेबो गैलायलांला। साला नोंनो फैसा नङा मायबा हरगोन आं। नोंखौ सेलायसिगोनसो आं। नों बांद्राय देखायबाय थादोंना साला। बिमा बिफानि खामानि मोनजादोथ'। औ नोंलाय मानो हैबाय थानांगौ बेलाय गोसथोनायनिलाय? बेखौबा मोनगोन ना मोना? फैसा जाना उनाव देनां गारजाबासो अब्लासो बरा मोनगोन नोङो। मानो गारलाबायनो बेलाय जोंहानिनो न'खरनि मानसि जाखागोन ना सानसेबाबो। बिनो होनायावलाय माथो लस जानो? आं मिथिया बिहरथारदों हैथारनांगौ नङाबा आंहा ब्रेकआप खालामजासिगोन। आरो आंखौ ब्रेकआप खालामबाथ' आं थानो हाखानाय नङा। न' स' सावजोबनासो खारगोन आं मिथिबाय। माबा दिहुनना हर आंनो दिनैनो नांथारगौ। होद फैसा गैया होनदों मानो मानियाखै? दाख्लैसो आङो हालिसे मोसौ बायना लाबोबाय नुवाखै नामा नोङो? साला बाव फैसा नुदों नोङो? मायानो गायनो हाजोबाखै। हाजिराफोरनो हरबाय थानांगौ आरो अबाव फैसा नुदों? औ फिसा फैसा गैयानो होनना खोन्था। उनाव मोनबा हरसिगोन होनना खोन्थाहैथां। मानो ब्रेकआप खालामलाबायनो बेलाय ओरैनो होनफ्लादोंनो। मोजां सिख्लाया ब्रेकआप खालामखाया बियो। फैसा जाग्रासो बियो। मोजां मानसि नङा बियो। मोजां आखलनि सिख्ला नङा बियो। नाङा आंनो बेफोरबायदि बिहामजोखौ।
खामानिबो मावनो रोङिसो जाखागोन बे। आंनोथ' नाङाना नोंसा बिहामजोसो नांगौ। नोंसा बिहामजो जागोन नोंसो। बेयावलाय माथो लस जानोखाय देनां ओंखाम ओंख्रि संनाय मोनजागोन ना आं लाबना होफैबा। ओंखाम ओंख्रि संनायखौबा देनां जागोन गोथाव गोथावनो। फैसाखौ हरनाया नांगौ आंनो नांगौ। नाम्बार हर नङाबा आं ब्रेकआप खालाम जासिगोन। आंनो आरो गुबुन सिख्लाखौ नाङा बेखौसो नांथारगौ। ओइ सुवाद नों साला बारद्रायबाय दै। बिमा बिफानि सिगाङाव बिदि बुंनो लाजिया नोङो साला। सनमान गैया नामा नोंहा? नोंखौ थोद साला नों सुवाद बिफासो। फैसा हरनो हायाबा मानि बिफा जागारदों नोंलाय? बे सोरनि जाना सोरखौ दन होनाय बायदि मोनदों नोंलाय? नांगौ नामा नोंनो? मान्दाला नांगौ? होमारगोनलां दा। बाराद्रायसो बुंग्रा जाबाय माथो बेलाय। शाला एकदानो नाथां ओंख्रिखौ होना थाराब दोनखागोन दिलै गथ'। मिन्थिखांजों रागा जोंबा हले आंनिया देन्जारसो दावखोजोबखायो मिथिबाय। मोजां बुंनोबा बुं नङाबा फैसा गैया होननायखौ मानिया नों। बारा दन होनाङा रागा जोंबा न'स' उरायहोजोबगोन आं। साला सुवाद नोंखौ आरो आइदै बखिबावनो नोङो साला होजाबायसो माथो। बिदिनि उल्था जाबावगोन नालै। नोंखौ ओरैबायदि बुगोन एबारो। शाला गम मोनाखै बे बिफा बोरायखौ। नांगौ बेनो फैसा शाला मालानि खामायनो रोंनाय नोंलाय? जाय खामायो बेसो मिथिगौ।